जोंजों BPF हान्जाजों चेलेन्ज खालामनो हानाय स्ट्रं अपोजिशन पार्टी दायो BTC आव गैला आरो जोंनि BTC आ बेनिख्रुइ डाबल माने जौगागोन दायो BTC आवहाय माने अपोजिशन पार्टी गैला BPF आ दिसपुर सल' जात्रा बे हाबाफारिखौ दिनै सेकेन्ड टाइम जोङो परबजराव लाफैदों परबजरानि काजिगावआव आरो बे हाबाफारियाव हाजार माने रायजोफ्रा दिनै माने बाहागो लाफैदों जोङो दाख्लैबावै गसाइगाव बे हाबाफारिखौ आरम्भ खालामबाय आरो दिनै परबजराव फैनानै ओरैबायदि मोनदों जे परबजरा जोंहा एसेम्ब्लिनिफ्राय जोङो BPF नि बिजाथिया 100% माने इलेक्सन देरहागोना दिनै रोखा जाबाय BPF हान्जाया जाबायदि खोथा होदोंमोन थांनाय माने BTC इलेक्सननि सिगाङाव जोङो मोनफ्रोमबो खोथाखौ जोङो मान होनानै दिनै मोनसेनि उनाव मोनसे जोङो मावफुंगासिनो दङ सेंग्रा सिख्लाफोरनो फैसा होनाय हाबाफारि बेकार लाइमोनफोरनो 2 लाख होनायनि चेक होनाय हाबाफारिया अलरेडि जागायबाय एबाराव 5000 इलेक्सन जोबग्रोमोना जोङो अनादार माने 15,000 जोंनि बेकार लाइमोनफोरनो जोङो फैसा होगोन आरो बिनि बादैबो जोङो IBS 50,000 मानसिफोरनो जों अलरेडि होबाय सेनियर सिटिजेन बिकलंगफोरनो 10,000 हा पाट्टा होनायनि खामानि बेबायदि जायो सोलिगासिनो दङ आरो टेटनि थाखाय जोङो दिनै साख्रिनि रिप्रेस फैनायनि उनाव टटेल माने 25,000निबो बारा टेटनियाव माने साख्रि एप्लाइ खालामदों माने बिनि स्क्रुटिनि खामानिया जोबब्लानो टेटनि माने एपइन्टमेन्टआबो जागोन आरो बिनि बादैबो नैबे 4 मास बारलांनाय लगेनो जोंहा दिनै डेभेलपमेन्टनि थाखाय गोबां स्किम बेनि माने फाउन्डेसन स्टोन जोंनि हाग्रामा महिलारि सारा माने गोबां माने डिस्ट्रिक्टफ्राव गायसनगासिनो दङ माने जेरै खोथा होनाय ओरै खामानि BPF हान्जाया मावगासिनो दङ आरो एबाराव जोङो दिसपुराव जोंनि BTC ओनसोलनिफ्राय 15टा एसेम्ब्लि सेगमेन्ट दङ जोंहा 15टायावबो जोङो 15टा माने MLA देरहागोन आरो 7 मिनिस्टार मोनगोन जोंहा आरो जोंनि BTC आ बेनिख्रुइ डाबल माने जौगागोन दायो BTC आवहाय माने अपोजिशन पार्टी गैला जोंजों BPF हान्जाजों चेलेन्ज खालामनो हानाय स्ट्रं अपोजिशन पार्टी दायो BTC आव गैला दा बेनिखायनो इजियावनो जोङो BTC ओनसोलनिफ्राय 15टा एसेम्ब्लि सेगमेन्टआव BPF हान्जाया MLA दिसपुराव माने फाथायहरगोन आरो बेनिखायनो बे प्रग्रामनि नामखौ जोङो दिनै दिसपुर सल' जात्रा नाम होनानै बे हाबाफारिखौ लाबाय थादों आरोखि साख्रिया लिगेल ना इलिगेल बेखौ प्रपार मोनसे इन्टारभिउ कन्डाक्ट खालामनानै होनाय जादोंना जायाखैमोन बिसोरनि सायावहाय दायो ल' अफिसारा माने मोनसे जास्टिफिकेसन खालामगासिनो दङ जुदि साख्रिया प्रपार इन्टारभिउ कन्डाक्ट जानानै जायाखैबा BCDC सेक्रेटारि 420 गासिबो पस्टआ माने टार्मिनेट जागोन आरो गोदानै माने एडभार्टाइजमेन्ट होनाय जाफिनगोन आरोखि जुदि साख्रिया लिगेलबा बिसोरखौ जुदि लिगेल भाबै इन्टारभिउ कन्डाक्ट खालामनानै साख्रि होदोंब्ला बे पस्टआ इनटेक्ट थागोन जुदि इलिगेल इन्टारभिउ जायालासिनो साख्रिनि एपइन्टमेन्ट जादोंमोनब्ला खिन्थु बेनि गासिबो पस्टआ माने टार्मिनेट जागोन आरो गोदान एडभार्टाइज ओंखारब्ला जायफ्रा मेरिट दङ बिथांमोना एप्लाइ खालामनाय लोगो साख्रिखौ मोननो हागोन आरोखि बिनायनि उनावसो बिथांमोननि सेलारिखौ सोनाय जागोन नामा बेखौ प्रपार माने इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ ल' अफिसारा मा खोथा होयो बेखौ बेस खालामनानै हयथ' बिसोरनि साख्रिया इनटेक्ट थायोब्ला सेलारिखौ मोनजोबगोन बयबो आरो साख्रिया जुदि इलिगेल होननानै बुङोब्ला रिटन एग्जामा प्रपारलि जादोंना जायाखै डकुमेन्ट भेरिफिकेसना प्रपारलि जादोंना जायाखै गासिबो जिनिसखौ दायो ल' अफिसारा BTC गभर्नमेन्टनि ल' अफिसारा बेनि सायाव मोनसे जाजमेन्ट खालामगासिनो दङ दा ल' अफिसारा जा कमेन्ट होयो दा जोंनि सरकारनो जा माने बिथांमोना फोरमायो बेबायदिनो माने बिथांमोननि साख्रिया जागोन आरोखि आदारवाइज माने टार्मिनेट जाजोबगोन गासिबो